खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि एमबि बड' निउसाव बराय हरग्रोबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबावबाय आं गोदान मोनसे रादाब अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ धिकाजुलियाव खारबाय थानाय बास गारियाव सासे लाइमोन हिन्जावसाखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि थाखाय सासे सुबुंखौ हमदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बायदिब्ला गुवाहाटीनिफ्राय तेजपुर फारसे थांनाय बास गारियाव दावबायारि महरै फैनाय मइनुद्दिन आली 19 बोसोर बैसोनिया सासे 10 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ गाज्रि आखु दिन्थिदोंमोन, जाय गंसे बासावनो नारायणपुरनिफ्राय तेजपुर फारसे थांगासिनो दङमोन। बासाव जिरायनाय सासे मोजां सुबुङा गासैबो नुथायखौ मबाइलाव हमनो हायो। गासैबो जाथाया ओनसोलाव दावराव दावसि सोमजिहोनायखौ नुनो मोननाय जादों। कलकातानि जिनाहारि खालामना बुथारनाय जाथायनि बिथिङाव माखासे बाथ्राखौ फोसावदों गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीआ। सोनाब बेंगलनि तृणमूल कंग्रेस सोरखारा लाबोगोन मोनसे गोदान आयेनखौ। जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिफोरखौ 7 साननि गेजेराव जिउनि जोबथा साजा होनो गिबि मन्थ्रि बिथां ममता बेनार्जीआ फोसावदों। सोरखाराव थानानैबो बिटिआर सोरखारनि हेंथायै बाथ्रा बुंनायनि थाखाय इएम रेवरेवा नार्जीहारिखौ इएम बिबाननिफ्राय बोखारबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। केबिनेटआ नर्थ इस्टआव दै मोब्लिब बिथांखिफोरनि थाखाय 4,136 कौटि रांनि हेफाजाब गनायथि होबाय। केबिनेटआ सा-सानजा ओनसोलाव दैआरि मोब्लिब मावथांखिफोरनि जौगाथायनि थाखाय सा-सानजा ओनसोलनि रायजो सोरखारफोरजों इकुइटि बाहागो लानायनि थाखाय मिरुआरि राङारि हेफाजाबखौ गनायथि होबाय। धुबुरी मेडिकेल कलेज खाथियाव थानाय आयेन बेरेखा गलाफोरखौ बोखारस्रांदों। जिल्ला खुंथायआ धुबुरी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिनि हाबग्रा दरखंआव आयेन बेरेखा गलाफोरखौ रैखाथियै थांलाय फैलाय खालामनायाव सुबिदा जानो थाखाय बोखारनाय हाबाफारि लादों। हाबग्रा दरखंआव आयेन बेरेखा अरायथा नङि गलाफोर फसंनायनि जाहोनाव हाबग्रा लामाया होंगो दोंगो जानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। बिटिआरआव टेट फोरोंगिरि थिसनथाइ होनायनि सायाव केलेंकारि सोमजिनायनि अजदजों बनसुनि बानजायनायाव मैया कक्राझाराव थानाय डाइरेक्टर अफ इडुकेसन मावखुलिनि लांगोनायाव सोमावसारनाय हाबाफारि दिन्थिफुंदों। हाबाफारियाव बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंनायखौ नुनो मोननाय जादों। मैया बड'लेण्ड आलासि जिरायसालि नब्लाङाव कक्राझार डिस्ट्रिक्ट बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ दानाय जाबाय। गोदान आफादगिरि महरै डेभिड बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै गौरी ब्रह्मखौ बिबान होनानै आफादखौ दाफुंनाय जायो। हाबाफारियाव मिरु बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय लेङाइ आफादगिरि मैखोम बसुमतारी, गाहाय नेहाथारि राकेश रामसियारिनि नुजाथिनायाव जिल्ला आफादखौ दाफुंना लानाय जायो। जाय सुबुंफोरा हाबा खालामगोन हाबानि 6 दान सिगांनो नटिस होग्रोनांगोन होननानै सिएम हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों। फैगौ 2025 मायथाइनि एप्रिल दाननिफ्राय बे गोदान आयेनखौ आसामाव थिसननाय जागोन होननानै आसाम आयेन आफादाव बुंथिदों सिएम हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। लाइमोनफोरखौ भारतारि रौनिया बिफानाव साख्रि थिसननायाव गोसो गुदुं खालामनो थाखाय गसाइगाव ओनसोलनि सानैसो भारतारि रौनिया बिफानाव साख्रि मावनानै आजिरा मोननाय सुबुंफोरनि नाजानायाव माखासे सानसो सिगाङाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आमलाइगुरियाव आसाम फिजिकेल एकाडेमि मुंनि गंसे गावारि फसंथान गायसनजादोंमोन। बे फसंथानाव दायो हौवासा आरो हिन्जावसाया गासै सा 50निबो गोबांसिन सोलोंसाफोरा सोलोंथाइ लागासिनो दङ होननानै मिथिनो मोन्दों। मैया बे आसाम फिजिकेल एकाडेमि मुंनि फसंथानाव इउपिपिएल दोलोनि मोनसे हान्जाया थांनानै खौरां लाहैदों। खौरां लाफैनायजों लोगोसे बे ओनसोलाव बेबायदि एकाडेमि खुलिनाया थारैनो जोबोद मोजां जादों। बे एकाडेमिनि गेजेरजों गोबां लाइमोनफोरा डिफेन्सआव साख्रि मोननो हागोन होननानै बारग' एमएलए हेमन्द्र नाथ ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हुग्राजुलि हालामनि बड'लेण्ड सेन्टाराव जौगाखां फिल्म कमिटिया फैबाय थानाय 12-13 सेप्तेम्बराव सानबोलावरि आरो
थैसाम सावथुनखौ दिन्थिफुंनो थाखाय थाम-थिम खालामदों। बेनिनो मैया जौगाखां सावथुन दिन्थिफुं आफादनि मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ नायफैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरदों। 100 रांजोंनो आल्ट्रा बास, फर्चुनार, थार ट्रेक्टर आरो गोबां दामि गारिफोरनि अनथोब लटारि गेलेमुखौ उदालगुरियाव बेखेवना होदों। सिजौ फाउन्डेसननि हेफाजाबजों सेरेगा फाउन्डेसननि नाजानायाव सेरेगा फाउन्डेसन सिनियर सेकेन्डारि स्कुल आरो फरायसालि लुनायाव हेफाजाब होगोन। आलारि एकाडेमिया अनथोब कपुन गेमखौ मैया उदालगुरि बिष्णुराभा कृष्टि संघ उदालगुरि टाउनाव बेखेवजेनबाय। कक्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि रतेन्द्र बसुमतारिया हरखाबै प्रेसार स्ट्रकआव गोग्लैनानै गोब्राब हालोदाव दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। सासे गोख्रों फोरोंगिरि सानसुमै कक्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आथिखालनि लोगो आफादगिरि सासे गोख्रों मावथि रतेन्द्र बसुमतारिया थांनाय साननि फुंबिलियाव हरखाब प्रेसार स्ट्रक जानानै गाज्रि हालोदाव सोनाब बेंगलनि सिलिगुरि मलय चक्रवर्ती नार्सिं हमाव ICUआव थिसननो गोनां जानानै दङ होननानै मिथिनो मोनदों। खौरां मोननाय बायदिब्ला बिथांनि लेफ्ट ब्रेन, आगसि सालाइ, आगसि आखाइ आरो आगसि आथिंआ सेन्स गैयै बायदि हालोदाव दङ होननानै खौरां मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।